बिरि बिरि नों सिखिरि जागोन ना लोगोरि बिरि बिरि नों सिखिरि जागोन ना लोगो Everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो फिन बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो आब' सुजुमाखौ लोगो मोनदोंमोन। आब' सुजुमाजों आङो फंनैसो खोथा रायलायनो नागिरदों। Unfortunately आं फार्स्टआवनो सरि बिनो सानो माने आंनि मबाइला एसे प्रब्लेम। भइसआ सिगां जायो ओमफ्राय एक्टिंआ उनाव जालाङो आरो बेनि थाखायनो नोंथांमोना बेफोरखौ गाज्रि मोननो नाङा। आंनि मबाइलानो प्रब्लेमखा। ओमफ्राय आङो आब' सुजुमाजों माबायदि रायलायनांगौ आं बिनि थाखाय जेबो प्रिपारेसन गैयामोन। ओमफ्राय आं आब' सुजुमाखौ लोगो मोनगोन होनना आं माब्लाबाबो सानाखैमोन। बिनि थाखायनो नायलांनोसै माबायदि जायो। माबा मोनसे मिस्टेकफोर जायोब्ला नोंथांमोना क्षमा खालामगोन आं अभियासलि आसा खालामो आरो थुदो बिदिब्ला नायलांनोसै। दिनैहाय आङो फार्स्ट टाइम आब'नि शुटिंआव फैफेरबाय। माने आं जेबो मिन्थियामोन आब'खौ लोगो मोनगोन आं सानाखैमोन। फार्स्ट टाइम गवालपारा फैफेरदों दुधनाय ओमफ्राय नेचर पार्कआव फार्स्ट टाइम लोगो मोनदों। ओमफ्राय आब' सुजुमा मस्ट पपुलार सिंगार दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों। आब'नि इन्ट्रडाक्सनखौ होना होदो एसे। आंनि मुङा सुजुमा दैमारि आंनि न'आ गवालपारा डिस्ट्रिक्ट दुधनाय बाहायहाय ओमफ्राय दिनै आंनि मोनसे भिडिअ बिरि बिरि गानखौ माने शुटिं लागासिनो दङ। साननैसोनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन निस्सय। दा शुटिं सोलिबाय थादों बिरि बिरि नों सिखिरि बे गानखौ आब' सुजुमायानो खनदों। ओमफ्राय बहुदथा मेथाइ दङ लाइक देट। आब'नि खनबोबाय थानाय गाना बे गाना नोंनि फेभरेट नों खननाय गान? आं खननाय गाना बबेखौनो साबसिन मोनो? साबसिना आंनिया बयबो दोंथाम दोंब्रैसो दं साबसिना जेनेबा आइजोजों आइजो गान दं ओमफ्राय फैदावनाय दङ गोसोनि बिबार बारि दं बिरि बिरि दङ नोंखौ आं मोजां मोनो आब' ससे ससे खनना होलाय एसे माने खोनासंनो लुबैयो दा बयबो एसे ससे ससे खोनासंनो आब'निफ्राय माने एकदमबारे सुइटखा आं खोनासंबाय थायो। फार्स्टआव बिरि माखौ खनग्रोगोन नोंनि ससे आब'? गोसोनि बिबार बारि। अके। गोसोनि बिबार बारि बारि लाजिगुसो बियो आंनि फैहां फैहाङैनो बारदैसि खोला जेबो नङा आब'। बेखिनिया थांबाय ओमफ्राय आरो दसे आब' बिरि बिरि नों सिखिरि जागोन ना लोगोरि बिरि बिरि नों सिखिरि जागोन ना लोगोरि गोमो गोथां गोजा बाथ'गां गां फुवार फुवार बाहां बिरहां बादेम सिदेम। औ बिराद मोजां आब'। ओमफ्राय आं बे नों दहाय जे मोनसे गान खोन्थादोंमोन ना बे गानखौ आं खोनाफेराखै आब'। मोनसे आइजोजों आइजो नामा? आं बे गानखौ खोनाफेराखै आब' एक्सुवेलि। बे आंनि लाइफआव बे फार्स्ट अडिअ रेकर्डिंमोन 90 समाव। बेखौथ' बयबो मिथिखागौ दा बर्थमान दासिमहालागैबो सोलिनानै दङ। आइजोजों लाना मोसायो बहुत नेसनेल सं आरो ससे खनना होलाय आब'। आइजोजों आइजो बर' आइजो हारिनि गोदान जोहोलावजो। बिराद मोजां मोनबाय ससेयावनो खोनासंगोन आब'। निस्सय नोंथांमोनाबो खोनासंगोन आब'आ दा जोंनि जौगाफुबाय थानाय मोनसे। ओमफ्राय आं नोंथांमोनाव मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदोंखि आब'नि आखाइया दा एसे प्रब्लेम जाना दङ। माने आखाइया लोरिदोंना आब'? बायदों आब'नि आखाइया बायनानै दं। स' प्रे फर बिनि थाखाय प्रे खालाम इसोरनियाव आर'ज खालाम नोंथांमोना एसे आब'नि आखाइया थाबनो जेन मोजां जायो। नोंथांमोननि थाखाय आब'आ जोंनि बर' हारिनिनो मोनसे हाथरखि बादि। ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामदो आब'खौ जाहाथे गोदान गोदान भिडिअ गानफोर लाबोबाय थानो हायो। ओमफ्राय आं खोनानो मोन्दों फैद'हाय पार्ट 2 फैसिगोन खोमा ना आब'? औ एक्साइटेडा बयबो फैसिगोन एक्साइटेड। गवालपारा फैयोब्ला आब'खौ लोगो मोनगोन ना आब'? निस्सय मोनगोन। कन्टेक्टल' खालामदो ओमफ्राय लोगो हमनो गोसोबानो आब' बिराद फ्रि माइन्ड। आं दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों। माने आङो गवालपारायाव एक्सुवेलि मैयानो फैदों ओमफ्राय दिनैसो लोगो मोनदों। ओमफ्राय लाइफआव सानफेराखैमोनखि आब'खौ लोगो मोनगोन। ओमफ्राय आब' शुटिंनि बागैनो माबायदि मोनदों जेनेबा?
शुटिंआथ' लकेसनाथ' ओरैनो मोजांमोन खिन्थु दा माने बे सिजनाव एसेबां मोजां नङा नभेम्बर डिसेम्बर जानुवारि बहुत मोजां बे प्लेसा माने पिकनिक प्लेस माने आरो ओमफ्राय मेलाबो जायो बेवहाय मेलाबो मेला जायो 10-15 दिन बिदि मेला जायो बहुत हाजार मानसि जायो गोजान गोजाननि मानसि फैयो आरो ओंखायनो आं सानदोंमोन बेवहाय एसे दिनै लानो ओमफ्राय नै एसे माबाफ्राव एसे गाज्रि जोबनाय वेदारफ्रानो बेनिखायनो Unfortunately, आं आब'नि मा होनो बिरि जे माबायावहाय आं फार्स्ट टाइम मेकआप खालामनो फैदों माने प्रडाक्शनाव आं फार्स्ट टाइम आखाइ होजेनदों मोजां मोनदों जों थानाय जानाय जेनिबो प्रब्लेम जायाखै नांगौबानो आब'खौ बुंबानो जों मोनदों बिदिनो आब'आ रिकुवेस्ट खालामबानो कन्टेक्ट खालामबानो नांगौबानो फैगोन ओमफ्राय आब'खौ जोंनो नांगौ होनबानो आब'आबो जोंनियाव थांगोन आरो आं बेखौ आसा खालामो दिनै पार्सेल गोमबाय नामखौ खोनादों खिन्थु मैयानिफ्राय बुंबाय आंनि नामखौ ने मैयानिफ्राय बुंबाय थादों आं बहुत मोजां मोनदों माने एक्टर एक्ट्रेस आंखौ सिनायखायो ओमफ्राय सारप्राइज हैगोन होननानैसो जों खोन्थायाखै माने ओमफ्राय सासे लोगोआ अलरेडि सिगां खोन्थाग्रोबाय आरो ना ओमफ्राय उनावहा नोंबो फैदों जोंनो खोन्थालायाखै माने इमान बाहादुरि नोङो जाबाय आङो ओमफ्राय जेखियानो जाया थेंक इउ स' माच आब' दसेनि थाखायब्लाबो माबाना आंनि चेनेलाव फैबाय ओमफ्राय आब'निबो चेनेल दङ नामा इउटुब चेनेल आब'नि इउटुब चेनेल गैया ओमफ्राय आब'आ नोंसोरनि चेनेलाव हगारबाय थायो गानखौ ओरैनो एस एन खुंगुर चेनेलावहाय अके होनब्ला नोंथांमोना खोनाबाय नुबायबो दा आब'नि थाखाय प्रे खालामदो आखाइनि थाखाय ओमफ्राय सिटुएसननि थाखाय माबा खालामदो ओमफ्राय जौगालांनो हानायनि थाखाय थेंक इउ स' माच जोंनि भिडिअखौ माने मोजां नायबाय जोबजासिमनि थाखाय थेंक इउ बाय बाय थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय आंखौ सापर्ट खालामबाय ओमफ्राय भिडिअखौ एसे प्रब्लेम जाबाय नामाथाय जिखुनु जा नोंथांमोननि सापर्टखौ आंबो मोनगासिनो दङ ना जिखुनु जाया थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नेक्स्ट भिडिअ आं गोदान लाबोगासिनो थेंक इउ स' माच गाइस बाय बाय